Hello friends, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनाल बरायग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। लोगोफोर जोंहा सिगांनिफ्रायनो बे बोसोराव जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्शियेल एसिस्टेन्स स्कलारशिप फैनायखौ नोंथांमोना खोनादों जानांगौ। आं नोंथांमोनाबो सिगाङाव भिडिअ खालामनानै खोन्थाखादोंमोन। जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानो हानाय, पोस्ट ग्रेजुवेट जानो हानाय बिथांमोननि थाखाय फाइनान्शियेल एसिस्टेन्स स्कलारशिप फैदों। नाथायबा सिगांनि एडभार्टाइजमेन्ट फैनायफ्राव ओरैमोन आरो जोंना लोगोफोर बेहाय नोंथांमोननि बैसोआ 25 बोसोर जानायासो एप्लाइ खालामनो हायोमोन आरो ग्रेजुवेट पास जानाय जायफोर बिथांमोना 25 बोसोर जानो हाबाय बिथांमोनासो बे फाइनान्शियेल एसिस्टेन्स स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन। नाथायबा लोगोफोर जोंहा नैबे गोदान एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों। बेहाय नोंथांमोननि बैसोआ बेहाय 25 इयार्स जालायनांगौनि गोनांथि गैया। जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानो हाबाय एबा जायफोर बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानानै दङ बिथांमोनाबो बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ। बे गोदान एडभार्टाइजमेन्टआ लोगोफोर नैबे 19 डिसेम्बराव जोंहा ओंखारना फैदों। दा बेहाय मेनसन खालामखादों जायफोर बिथांमोनानो एसटिपि केटेगरिनि MOBC एबा OBC केटेगरि बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंखादों। बे स्पेशल इनसेन्टिभ टु बेनो बे स्पेशल इनसेन्टिभखौ होनाय जादों आरो बेफोर केटेगरिनि थाखाय। बेहाय नोंथांमोना लोगोफोर ग्रेजुवेटआव 65% मार्क थानाय बिथांमोनासो बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोननिया 65% मार्क मोननो हादोंबा ग्रेजुवेटआव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानानै दङ बिथांमोना 65% दङबा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। पोस्ट ग्रेजुवेटआव 60 ओमफ्राय ग्रेजुवेटआव 65%आ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय बेखौनो खोन्थादों। ओमफ्राय नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ लोगोफोर नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामनानै फिलआप खालामनांगौनो। बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना एप्लिकेसन फर्म होननाय मोनसे लिंक मोनगोन। बेहाय थांनानैबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। आं बे लिंकफोरखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। बे एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव फिलआप खालामनानै नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव हरनांगौनो लोगोफोर नैबे एड्रेसाव हरनो नांगौनो। डाइरेक्टरेट अफ वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस आसाम रुक्मिणी नगर दिसपुर। नोंथांमोना बेहाय बे एड्रेसाव थांनानै बे एप्लिकेसन फर्मखौ साबमिट खालामहैनांगोन अफलाइनै। बेखौ नोंथांमोना अनलाइनै एप्लाइ खालामनो हानाय नङा। अफलाइनै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। लास्ट डेटआ लोगोफोर जोंहा जाबाय 30 जानुवारि 2021। नोंथांमोना जुदि सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा 30 जानुवारिनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। ओमफ्राय नैबे अफिसियेल नैबे एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन। बे एड्रेसखौ नोंथांमोना ओरै खालामबानो जाबाय। नोंसोरथ' एड्रेसखौथ' मिन्थिया जानांगौ। जेनेबा गुगोल मेपआव नोंथांमोना बे एड्रेसखौ लिरनानै शेयार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेनि एड्रेसखौ गासैबो डिटेल्स मोननो हागोन। पार्सेन्टेजआ जाबाय जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोना 65% नांगौ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेट बिथांमोना 60%आनो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। आं गासिबो एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों आरो एप्लिकेसन फर्मनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ लांजोबबानो जाबाय। जेरै नोंथांनि मार्कशिट जानांगोन हायार सेकेन्डारिनिफ्रायनो मेट्रिकनिफ्राय गासिबो ग्रेजुवेट पास जानायसिमबा नोंथांमोना गासिबो मार्कशिटफोरखौ नोंथांमोना लानानै थांनांगोन। जेरेक्स खालामनानै एप्लिकेसन फर्मजों लोगोसे एटाच खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामना होबानो जाबाय। भिडिअखौ नोंथांमोना अननानै लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर कनफिउजन दङबा अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कुइसन खालामनानै सोंहरनो हागोन। अननानै भिडिअखौ शेयार खालाम। गोजोन्थों लोगोफोर।